Biswanath Ghat बेरायनो फैदो गरम बन्द होदों नालाय फिसालाखौ लानानै लिंबाय थादोंमोन आरो बेरायनो थाखाय ओमफ्राय Biswanath Ghatआव लाना फैदों आं दिसानि दा दैज्लां नालाय दै जासोदों आरो Biswanath Ghat नै दै पुरा आरो दा दैज्लांखाय दै भर्ति मेसेङावबा पुरा अन्थाइ ओंखारना थायो आरो दा दैज्लांखाय दैयानो पुरा भर्तिखा নাই মই আজি নজ্বলাও বাইদেউ ক'ত ইয়াত শিৱ थिं मन्दिर दङ दखान दंजोबो आरो जिं जिंयाव हा केनका लायसे लिंबाय थादोंमोन आरो गरम बन्द बेरायनो थाखाय लाना फैबाय आं बेयावनो दसे बेरायनो थाखाय गोजानाव थांनो हाया टाइमानो गैया स्कुल खेवसिगोन गाबोन सबियानो पुरा दै नै इथिंबो नावफोरखौ रखायना दोनदो आरो इथिं नै बारनो होनबा बारहैयो आरो इथिं गेजेराव मोनसे सोलिगासिनो नाव इथिं नुदों नोंथांमोना